फैगोन जाय हौवाया आत्मिकाव थिग बियो गुबुन सिख्लाखौ गाज्रि नोजोरजों नायनो हानाय नङा। जाय हिनजावा आत्मिकाव थिग इसोरजों थिग दङ बियो सोरबा सेंग्राजों गाज्रि सोमोन्दो लाखिनायनि बाथ्रा बे साननो हानाय नङा। गैयाबा ओरैयाव फैनो नोंनि हिनजावा जेब्ला आत्मिकाव थिग नङा जागोन, नों नुदों गिर्जा हाबा खालामदों, नों नुदों बाइबेल फरायथाराखै, नों नुदों आरज खालामथाराखै, गोरलै लानाङा। बिनिफ्रायनो गासै समस्याया फैयो। नोंनि हौवाखौ नों नुदों गिर्जा हाबा खालामदों, आरज खालामदों, बाइबेल फराया खालामदों, गोरलै लानाङा बे बाथ्राखौ, हेफाजाब खालाम। बिनिफ्रायनो गासै समस्याया फैगोन। जाय हौवाया आत्मिकाव थिग बियो गुबुन सिख्लाखौ गाज्रि नोजोरजों नायनो हानाय नङा। जाय हिनजावा आत्मिकाव थिग इसोरजों थिग दङ बियो सोरबा सेंग्राजों गाज्रि सोमोन्दो लाखिनायनि बाथ्रा बे साननो हानाय नङा। बेनिफ्रायनो गासै समस्याया फैयो न'खरनिफ्रायनो। आत्मिक जिबनाव थिग नङि मानसिफोरासो गुबुन हिनजावखौ लानो खारबावनो हायो। आत्मिक जिबनाव थिग नङि हिनजावासो गुबुन हौवाजों खारनो हायो। बिनिखायनो नोंनि हिनजावखौ आत्मिक जिबनाव थिग लाखिनो हायोब्ला बेफोर समस्याफोरनि सोमोन्दै नों जेबो बुंनांगौ जानाय नङा। बाइबेलानो बुंगोन बेखौ। सोरबा गुबुन सेंग्राखौ गाज्रि नोजोरजों नायनाया पाप, बाइबेलानो फोरोंगोन बेखौ। नोंनि हिनजावखौ नों बुंनांगौ जानाय नङा। बाइबेलानो बुंगोन। जाय जिसुखौ फोथायो बे जिसुआनो बिथांखौ बुंगोन जे गाज्रि नोजोरजों नायनाया पाप होननानै, जों मोना होननानै बाइबेलानो बुंगोन। जों जेब्ला आत्मिक जिबनाव थिग नङा जायो जों गासैनो गाज्रि खामानिखौ मावनो हायो। बेनिखायनो जों साफ्रोम ख्रिस्टियान हौवाफोरनि दायित्वआ मा? जोंनि हिनजावफोरखौ आत्मिक जिबनाव थिग लाखिनायनि। जों साफ्रोम ख्रिस्टियान आइजोफोरनि बिबाना मा? हौवाखौ आत्मिक जिबनाव थिग लाखिनाय। गिर्जायाव, आर'जाव, बाइबेल फरायनायाव थिग लाखिबाय था, अब्लाना बैफोर समस्याया फैनाय नङा।